लोगोफोर जोङो गामियाव बेरायहैनो नागिरदों आरो जोङो आइमोन आब'मोन ज'नो दा जोंनि गामिनि एसे जायगाफोर खिथागोन आङो लोगोफोर माबायदि जोंनि गामिया दा न'निफ्राय ओंखारबाय थांनो दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो जोंनि गामिया माबायदि थाबायगासिनो मैगंबो खादों दाहाय दाउ बिदै जानो जोंहा बेंदों बायदिसिना खादों नै एकदम मैगं हाग्रानि मैगं दाउजों बिदै संजानो बांगिलेवा बायदिसिना खालाजोब्बाय खिफि बेंदों रिफुजि बेंदों मैगंजों एसे बायदिसिना उसुमै खिफि बेंदों बांगिलेवा सालदावखुमै बिजौ फैगासिनो लामा लोगोफ्रा फैगासिनो दं बेरायग्रा लोगोफ्रानो बे आंना सफैथारबाय बेयाव नुवाखै मा लादों बाथोन देजानो नागिरदों एवनानै मा बिबार होनदोंमोनलाय एकला बेर बिबार मोदोमफुल बिबार बायदि जानो गोथाव न'आव थांफिनसै एबार मोनालायबाय बेरायनो एबार न'आव थांफिनसै दहाय जों खाहैनाय मैगङा नैबेनो बेयाव नै नोंथांमोनाबो सिनायदों खोमा बबेखौबा बेयाव खिफि बेंदों बांगिलेवा बिजौ गोरलै सालदावखुमै रिफुजि बेंदों खांसिंसा ओमफ्रायो उसुमै ओमफ्राय नैबेयो मावजिखोमा होनो आरो जोंहा बेखौ ओमफ्राय बे औवा बिजौ लोखोना बिजौ एसे जाखिनि जाबाय थाग्रा बिथांमोनहा मिथिखागोन माजों जायो दा बेखौ जोंहा न'नि दाउजों बिदै जानो नागिरदों आरो नैबेलाय दाउआ रेडि जाबाय दा आङो संनो नागिरबाय दा आङो नोंथांमोननो सेयार खालामलांगोन आं माबोरै सङो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर साराय दुंबाय थाव हरबाय आं थावा गुदुं जाबाय आङो नैबे पियासखौ हरसै बेयाव दाउ बेदरखौ हरबाय लोगोफोर बिराद खस्थ' जायो हारसिङै खेबनाय हारसिङै संनायबाथाय एकदम केमेराफ्रा मावला मावलि जायो दा थेवब्लाबो आं नोंथांमोननो आं माबायदि सङो दिनै सेयार खालामलांनो सानदों नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर संख्रि एसे बुरजा हरखाबाय आं आयौ बेरलायलायबायहाय हालदै ओमफ्रायो बानलु बोरदोन ज' देदोंमोन आं बेखौ होबाय दसे खोबहाबसै एरसै खोबनायखौ बोखारबाय दसे खोबबावसै ओमफ्राय बेनि उनाव मैगंखौ होनोसै आं खोबनायखौ बोखारबाय एरबाय ब्लार नुगासिनो बोरैबा नुदोंमोन दायो आङो मैगं होनोसै बेयाव बे मैगंखौ होनोसै आं बेयाव दा बेदराव मैगंखौ होबाय लोगोफोर होबाय दसे खोबनानै दोनसै माने उखुन्दैजों एसे ब्लार नुगासिनो वाव खुवा जोबलायबाय एकदम मबाइला केमेराया मावबाय लोगोफोर आं हारसिंनो संनाय हारसिंनो एरनाय हारसिं खेबनाय नालाय मावबाय बारा मोले नुदों आरोखि उखुन्दैजोंनो दसे खोबबावसै ओमफ्राय बेनि उनाव बे दैया रानबा दै होनोसै दायो बोखारनानै होनोसै ओमफ्राय एबार दै होनोसै आरो आं बेयाव ब्लार नुयो बे उखुन्दैनि थाखायनो दा दैया
खोबहाबना दोनसै गोबावनो। एबार नायसै माबायदि जाखो। दहाय खोबना दोननायनिफ्राय नायाखैमोन। वाव गोदौगासिनो। बेखौ एसे गोबाव खोबहाबावसै, ओमफ्राय बेनि उनाव दा संख्रि साखिनोसै आरो लोगोफोर। एबार मोनबाय लोगोफोर। फाइनालि मोनबाय आंना ओंख्रिया, दाउ बिदैया। माखासे खिनिखौ खिथायासै आङो, भिडिअ'आ गोलाव जाथारगोन साननानै। दा नै मोनबायानो, गोथावबो जाबाय। दा आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनि व्लगखौ। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालाम। आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।